बे बोरायनिफ्राय लाखिलाहाय आं गाइखेरखौहाय बुंबाय थाखायो आङो सानफ्रोमबो बे सम मोनसेयावनो होफै होननानै नेबाय थानाङो। ओइ नों बेयाव मा खालामबाय दङ? गाइखेरखौ नेगासिनोहाय आङो बोरायानो दाबो होफैया गाइखेरखौहाय। ए गाइखेरखौसो नेगासिनो? ओमफ्राय आबै फिसाखौ स्कुलाव दोनलांबाय? औ फिफाया दोनलांबाय दा। आयै आं नोंजों मोनसे खोथासो रायलायनो फैदोंमोन। माथो खोथा जानायखो? आयै इसा फिफाया गोजान जायगायाव खामानि मावनो थांनो ओंखारबाय। गोजान जायगायाव खामानि मावहैनो माने बहा? गावनि बबेबा सिनायनाय लोगोफोर दङनो केरेलायाव खामानि मावो, बिसोरजोंनो थांफानो नागिरबाय। आयु जाथो बबेयावथ' थांनो ओंखारलाबायखो? थांफेराखै फिसाया माब्लाबाबो एसां गोजानाव। आयै थोनहरा आंनो थोनहरा। आयै थांफेरि जायगाब्लाबोथ' थांनो नांखागोन, थांबासो सियानबो जागोन मिथिगोनबो रोंगोनबो। हनै माथो न'आव थानानै थाइसेबो फैसा इनकामखौनो खालामनो रोङा। खाथि खालाफ्रावबो खामानिफोरखौनो मोना, हाजिराफोरखौनो रावबो लिङा माथो। बेनिखायनो जों सानैजों रायलायदोंमोन आरो बोसोरसे बोसोरनैसो मोजां मावनानै फैथोंसै होननानैहाय। आयै बिहामजो मानो थोनहरनो नागिरखो नोङो एसेबां गोजानाव? हनै गथ' सासे दङ, मालाबा लोमजागोन साजागोन, अनेक समाव अनेक जाब्रबो। माबा मोनसे जायोब्ला सानसेयाव फैस'नो हाया थांस'नो हाया, एसेबां गोजान लामा। आयु बिहामजो थोनहरा। नांगौ बहाबा खाथि खालाफ्रावनो दुखानफोर होना जाबाय बायथों। खाथि खालायाव दुखान होनोबाबोलाय मा दुखान होनो, नांगौखिनियानो मालाय दंजोबखायो। आरो आजिखालि मालाय मानसिफोरा दुखानफोराव बारा बायाना, बाजारफोरावसो खम दाम मोनो होननानै बुंसोयो। दुखानफोराव बारा लायो होननानै बुङो दा। दखानफोराव माथो मानसिखौनो जानाय नङा। दखान होनानैखि न'खर सोलिनो हागोन बे आयै जोङो? मानो हाया जानो, धैर्यजोंल' थालाय, हायै मा दङ? बै खाथि खालानि दुखानफोराबो मानो सोलिया, एसेबां मोजां सोलिगौ। दखानिफोरानो थिग नङा, गद गैया दुखान होनायफोरानो। साननै होयो सानसे बन्द' खालामो, मालाबा सप्तासे होयो मालाबा सप्तानै बन्द' खालामना थायो। बिदिबालाय सोर कास्टमारा फैगोन? बेनिखायनो नै बिहामजो, नोंसोर सानैबो मोनसे दुखान होदो, सासेया गेलामाल होदो, नों साहा दुखानफ्रावनो थादो। नाथाय थाखा फैसाबोथ' एसेबां गैया नायै बिदि खालामनो। दे थाखा फैसाखौ आं माबा मोनसे खालामनानै होगोन। आङो जोमैनिफ्राय 10,000 दाहार लाबायमोन आयै। अब्ला बे 10,000जोंनो दखानफोरखौनो फिसा फिला होमानिसै नामाथाय ना आयै? औ जागोन दे, 10,000 दंखायोबालाय आङो 5,000सो सोदेरनानै होनोसै। दुखानफोरखौनो माबा मोनसे बेबस्था खालामनानै जादो। थोनहरनाङा बिहामजो, गोजानाव थोनहरनाङा। हनै नुवाखै नोङो गामिनि हौवाफोरा गोजानाव खामानि मावहैनानै बेसेबां फस्थायगासिनो हिनजावफोरा? गासैबो हौवाफ्रानो थिग नङा। सोरबा बायदिया बाहेरायाव ओंखारनो मोनबा गथ' गथायनि हिनजावनि मोखां नुवाब्ला, बिमा बिफानि बानजायनाय दैदेननायखौ मोनाब्ला गाज्रि जाहैयो। बेफोरावबोथ' आरो गथ' गथायनो थाखा फैसा हरनांगौ, ना हिनजावखौ खबर लाहरनांगौ, ना मा जेबो गैला। बिन्दास गोसोबायदि खामायसिगोन, गोसोबायदि जासिगोन, गोसोबायदि उरायसिगोन, तास जुवा गेलेसिगोन, न'खरनि फारसे टेनसन गैला। बेफोरबायदि जायो। बेनिखायनो खाथि खालायावनो जि हायो मावनानै जानांगौ। नंमारगौ आयै, नों बुंनाया सैथोमार। आं गोबां नुयो मबाइलफोराव, इउटुबफोराव, फेसबुकफोराव गोबां नुयो बेफोरबायदि समयसा। दे बिदिनो जाथोंसै आयै, बिदिब्ला आङो रायलायनोसै इसा फिफाजोंहाय। नै इसा फिफा, नोंनि बाहेरायाव थांनायनि खोथाखौ आइजों रायलायदोंमोन आङो। औ आइया मा बुंखो? आइया थोनहरानो, थांनो होआखै। आइया बुंदों खाथि खालायावनो बहाबाफोर दखान होनानै जादो होननानैसो बुंबाय माथो आइया। खाथि खालायाव दुखान होनो माने मा दुखान होनो? आइयालाय बुंदों जों सानैखौबो मोनसे जायगायावनो दुखान लुनानै नोंखौ गेलामालाव थानो, आंखौ साहा दुखान होनो होदों। बिदिनो खालामनोसै नामा बिफा? साहा दुखान आरो आं गेलामाल दुखान? मा बेसेबां मोनो जोङो? सानसेयाव 300-400ल'सो थागोन जोंहा, बेजों मा न'खर सोलिनो? आं थांनोसै, गोजानावनो थांनोसै आङो, बोसोरनैसो मोजां खामायनानै फैनोसै। नैहाय फिफा, आं नोंखौ गोजानाव थोनहरनोबो बादों। बेराफारसे हनै फिसाजोआबो दायो देरफुदों, बिराद दुस्थ' जाफुयो। आं हारसिं बोरै कन्ट्रल खालामनो फिसाजोखौ? जेसेबांबाबो बिफाफोर थाब्ला एसेब्लाबो मोजां फिसाफोरखौ दैदेननाय कन्ट्रल खालामनायावहाय। आरो नों गोजानाव थांगोन, नोंनि लोगोफ्राबा माबायदि धरननि मानसिफोर? लोंनाय जानाय गेलेनायफोर नङाथ'? बिसोरथ' लोंग्रा जाग्रा गेलेग्रा गोजाखा। आं जायाना बिसोरबायदि, आं धैर्यजों थागोन। आं फोथायनो हाया फिफा, नोंनि धैर्यजों थागोन। नों सानबैसे थागोन? नोंनि लोगोफ्रा नोंखौ सानसे साननै बुरखायदाव नोंखौ गाज्रि खालामलांगोन। ओहो फिफा, आं थोनहरा नोंखौ। आंनि गोसोआबो मानियासै, आइया थिगखौनो बुंबाय।
आरो बोरैबा जुदि नों गोजानाव थांनानै आंखौ बावगारोब्ला बेंग्रि जात सानबाय थानाङा नोङो। साननोबो गोनां दानि जुगाव। नाङा थोनरा, सानसेयाव जि 300-400 मोनो बेनो थोजासे। आरो जोंथ' फारसेनिफ्राय खरसाबो खालामजोबनो नाङाना। जानाय लोंनायाथ' न'आवनो दंखायो। जास्ट जोंनि फिसाजोखौ फोरोंनो जोंनि हात खरस बेखौल'सो मानो थोआ जानो। थोहोगोन, आं थोहोगोन दे, आं दङ। नै जोमै, बहा थांनो ओंखारखो? सोरांस्रि, आं दे नोंनो बुंदोंमोन ना डक्टरनाव थांनो होननानै, बेयावनो थांनानै फैनि र'। ए दे थांना फै। डक्टरनो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थानानै लाजोब दे। जागोन दे। दे थाबनो थांनानै फैदो थां। बिमा, दुखान होनाया मोजां जामारगोन जानो? मोजां जागोन जाया होना नायग्रोनोसै, बिनि उनावसो मिथिसिगोन। ओमफ्राय जों दुखानाव थागोन, फिसाजोखौ सोर आल लागोन? नै बिफा, फिसाजोखौ हस्टेलाव दोननायनि खोथायानो जाखाबाय दा। फिसाजोखौ हस्टेलाव दोननोसै, जों सानैजों हौवा हिन्जाव खामायनोसै। जाबाय दा? हे गसाइ, मा जाबावगोन आंनि खाफाला? सोरगिदिं खोमसियानो साग्लोबजोब्बाय माथो आंखौ। आं माब्लाबाबो बिमा जानो हानाय नंमारला। आङो जि जायो जाथोंसै। आइमोना आंखौ नेवसियोब्लाबो, दुसियोब्लाबो, नासयब्लाबो खोन्थानानै लानोसै आङो। आं आरो धैर्य गैला, बेसेबां सिखोमानानै थाबावनो। न'आवबो आङो आइनो खोन्थाहरनांसिगोन। नाथाय बोलोआनो जायाखै आंहा। माब्रै खोन्थागोन आङो? लाजिनायबो मोनबाय गावखौनो। आं सांग्रेमा हिन्जाव जामारबाय। जोमै, माब्लाबानो सफैनानै दंखोमायो माथो। बेसे गोबाव जाखो सफैनाया? आधा घन्टासोआनो जाबाय सोरांस्रि। फैनानै मेंनाय मोनसोबाय, बेनिखायनो जिरायनानै दङ, नुजाहैथ'वाखै आङो। नोंसोरनि रुमनि दरजाखौ खुला नुनायखायनो आंलाय सोर फैदों सोर हाबफैदों साननानै नायफैदोंमोन। आं नुवाखैमोन ना नोंसोरखौ फैदों होननानैहाय। जोमै, जोबोद मेंनानै फैबाय जानांगौ नोंसोरो। फैदो, बेलासि समनि जमा साहा लोंनोसै। सोरांस्रि, आं आरो जेबो जानो लोंनो गोसो गैला। जोमै, डक्टरा मा बुंखो? मा रिजाल्ट मोनखो? आं थाङाबानो जायोमोन डक्टरनियाव। डक्टरनाव थांनानै गोसोखौ बांसिन लोरबां मोनसिनबाय आङो। गाबनाङालाय जोमै, मोजां खोन्थाना, डक्टरा मा बुंबावखो? सोरांस्रि, दिनै मोननै डक्टरनियाव दिन्थिबाय। मोननै डक्टराबो बे फंसे एखे बाथ्राखौनो बुंदों। सिगांनि डक्टरा फिसाख'आ गुवार होननानै बुंदोंमोन ना, नाथाय दिनैनि डक्टर सानै आरो गुबुन बाथ्रासो बुंलायबाय। मा बाथ्रा? मा गुबुन बाथ्रा बुंलायखो? डक्टर सानैयाबो बे फंसे बाथ्राखौनो बुंबाय, फिसाख'आव नोंहा जेबो प्रब्लेम गैया होननानैहाय। अ, फिसाख'आव जुदि जेबो प्रब्लेम गैयाबा आरो बहानिथो मा प्रब्लेम दंबावो? आं बुजिनो हाला सोरांस्रि, मानो? नाथाय बिसोरो बुंदों गैया, मोननाय नङा होननानै बे खोथाखौ बुंदों। दे डक्टरफोरनिजों हाया लकेल मुलिफोरजोंनो माबा मोनसे बेबस्था खालामनानै नायनि। आइनो खोन्थाना लादो नोङो। औ सोरांस्रि, आइनो आं खोन्थानोसै। नाथाय आइनो आं माबोरै खोन्थाजेनगोन? आंहा बोलोआनो फैयाखै। सोरांस्रि, आइनो खोन्थाखांनायनि उनावब्ला आइया आंखौबा मा खालामगोन? अलंबारनिफ्राय आंखौ जुदा खालामनाय नङाथ'? एसेबां गोरलै नामा जुदा खालामनो सानब्लानो खालामनो हानाय? आं मानो मानसि महरै जोनोम जाखोथाय? आङो सैमा, अमा, बोरमा, दाउफोर जाब्लाबो जायोमोन। दाउ, अमा, बोरमा सोरजियासै, मानसि महरै सोरजिबाय। नाथाय आंखौ मानो बिमा जानो हानायनि सोरजिखायासै? मानो आंखौ बेबायदि खालामखो? हे गसाइ नोङो? आंनि रुमाव सोर साब्रै साबा हिन्जाव मानसिफोर दङ। अलंबार नों? जोमै, आं थांनोसै, साहा फुदुंहैनि आङो। दा दसे थानानै सानैबो फैबानो जाबाय। ओइ बाजै सना, रथलाय, नोंजों मोनसे खामानि दङ आंनि। अलंबार, नों लोंनानै फैदों? अलंबार, नों लोंफेरा दिनै मानो लोंनानै फैखो? नों मोजां खामानि मावाखै अलंबार। फै नोङो आंनि बिखायाव फै। आं नोंखौ हाबा खालामगोन। आं नोंजों रुजु रुमु संसार जागोन। गथ' सानै खांगोन आं नोंजों। फै आंनि गोरबोआव फै नोङो। अलंबार, बावला जाबाय नामा? नोमबाजैसो आङो, नोमबाजै। अलंबार, नों मा जाखो? लोंफेरा दिनै मानो लोंनानै फैखो? ओइ जोमैहाय, हनै हौवाया एसे थर खालामदो, आं थांनोसै। अलंबार, नों लोंफेरा दिनै मानो लोंनानै फैखो? लोंलाबायनानै मानो मालाय हिन्जावखौ उन्दुनो लिंदों नोङो? लाजिला नामा नोङो? सांग्लेमा हिन्जाव,
थां नों बेनिफ्राय गोख्रै खारदो आंनि बाजैजों आङो उन्दुगोनसै दिनै बाजैयासो आंनो गथ' होनो हासिगोन सांग्लेमा हिन्जाव नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैला दिनैनिफ्राय नोंजों आंजों सोमोन्दोआ दिनै दाजाब दानख' जोबजोब्बाय खार नों बेनिफ्राय जल्दि अलंबार लोंनानै मानो थर गैया नोङो मानो सोबादों नों गावनि हिन्जावखौनो बियो आंनि हिन्जाव नंला दिनैनिफ्राय आंनि हिन्जावा सांग्लेमासो आंनि हिन्जावा सांग्लेमासो आंनो गथ' नांगौ आंनो गथ' नांगौ जोमै आं थाबाय थायोब्ला बे बायदिसिना बुखिगोन लोंनानै फैदों बेयो जेबो हुस गैथ'वा नों बेखौ एसे आल लादो आं थांनोसै एसेबां गियानि फुवायानो एसेबां बुजिग्रा फुवायानो दिनै फिसानि मोखां नुयैयावनो मालाबाबो लोंफेरै जौखौ लोंनानै फैबाय दिनै बियो आंखौ आखाइ होजेनबाय दिनै बियो आंखौ आखाइ होजेननो हाबायब्ला लोंफेरै निसा बुस्थुखौबो लोंफेरनो हाबायब्ला आरो मा दंबावो आं आरो सानफ्रोमबो बिजों बेबायदि दसे दसे बुजाबाय थाखासिगोन बेनिखायनो आङो दिनै आंनि लामाखौ स्रा खालामनानै लानोसै आङो आयै नों गोजोनै था नोंनि नायल' जाल' फिसाजो सासेया दिनै बे संसारनिफ्राय गोमोरलांनोसै आं नोंखौ फिसिनो मोननाय नंला आयै आंखौ निमाहा होदो आयै अलंबार नों जोबोद बिफा जानो गोसो नाथाय आंथ' नोंखौ माब्लाबाबो बिफा जाहोनो हानाय नंला आं नोंखौ बेबायदि मदारु खालामनो गोसो गैया अलंबार नों मोजां मानसिसो नों मोजाङै जेब्लायबो थानांगोन दिनैनिफ्राय आं नोंनि बेसेबांबा गोजानाव थांनोसै अलंबार नों गुबुन हाबा खालामनानै नोंनि थांखि सिमांखौ नोङो जाफुंहोदो थादो अलंबार आं थांनोसै आं आरो सहायनो हानाय नंला I love you अलंबार I love you गोसो दङमोन सिमां दङमोन रुजु रुमु संसार जालांनो गथ' गथाय ग्रोम ग्रोम खांनानै आलो दैलो जिउ खुंलांनो नाथाय दिनै आङो लामा ससेयावनो गावखौ फोजोबनानै लानो गोनां जासिगोन हे गसाइ संसार जाहांहांनो जुदि आं थैनो गोनां बेबायदि अबस्था आंनि खाफालाव लिरनानै दोनखायोमोनब्ला आंखौ मानो नोङो सिगांनो बुथारासै आंखौ नोङो मानो उन्दैयावनो नोङो लानानै थाङासै आंखौ नों मानो बुथारासै आंखौ नोङो मानो फोथांनानै लाखिखो आंखौ नोङो मानो फोथांनानै लाखिखो आं बायदि गाज्रि मानसिखौ नोङो संसाराव मानो दोनो आं बायदि मुगैजाथाव सांग्रेमा हिन्जावखौ संसाराव मानो दोनो मोजां मोजां मानसिफोरासो थैनानै थाङो जों बायदि गाज्रि मानसिखौथ' लांनो मानो मोजां मानसिखौ लाङो गोबां संसाराव दङ गथ'फोरा बिमा गैजायै बिसोरबायदिखौ नोङो मानो लाङो मानो गथ'फोरखौ नोङो मावरिया खालामनानै दोनो जोंफोरबायदि गथ' मोनैखौसो लाना थांनांगौ नोङो जोंफोरबायदिखौसो बुथारनांगौ दे गसाइ नों आंखौ उन्दै समावनो बुथारासै नों आंखौ फोथांनानै लाखिबाय आंखौ नोङो जुलिबो जाहोबाय नाथाय नों आंखौ माने बिमा जानो हानायनि सोरजियासै आं दिनै बिमा जानायमोनब्ला बेबायदि गावखौ फोजोबस्रांना लानो गोनां जानाय नङामोनथ' गाबबाय थानानै जेबो गैला आंथ' थैनोसो फैदोंना थैनोसै आङो रावबो गैयावनो थैनोसै आङो दा सोरबाफोर नुफैयोबा आंखौ हमथागोनसो आरो आङो बुजाबायसो थागोन असान्ति आङो आरो दुखुसो लाबावनांगोन बेनिखायनो आं थैनोसै आयु थैनोबो गिलायलांदों माथोहाय गोथां माब्रै थैगोनहाय आङो थैनोबो गिदों माथोहाय हनै दैखराबो जि गोथौखा दैया खम गुसु बियो आयु आं गोलैलांबाथ' हारा मोनसेबो मोननाय नङाहाय बाला बाज्रुमनायाथ' र' हां खनसेनो बाज्रुमगोनहाय दै सिङाव थांनानै थैसान्दियानोथ' खम खस्थ' मोनगोन आङो मा खालामगोन आंलाय थैगोन ना थैला जाखो सांग्रेमा हिन्जाव नों खारदो
दिनैनिफ्राय आंनि हिन्जाव नंला। ओइ बाजै फै, आं नोंजों गथ' खांगोन, फै, 3 गथ' खांगोन। आयौ अलंबारनि बुंनायफोरखौ गोसोआव खाङोबा माथो थैनोबो लुबैयो। मालाय हिन्जावजोंसो गथ' 3 गाहाम खांनो नागिरबाय। आंबो सांग्रेमा हिन्जाव होनना बुंदों बियो। ओहो, आं थैमारनोसै। आयौ दैखराबो जि गोजौ, गाखोनोनो हाया। थैनो फैनायखि गिबावोहाय। थैनोसै आं, बाज्रुमसै आं। 1 2 3। आया, दैखरा बाज्रुमनो नागिरनाया उल्थासो गोलैबाय माथो। आयौ ओहाय, थैलाहाय आं दैखराव बाज्रुमनानै। नांगौबा बेलेग फासिफोर नांबाय बायनानै थैनोसै आङो। दायो फासि नांनानै थैनोबो दुरुंबो गैया। माबो मोनबावगोन आंलाय दुरुं? थैनो होननानै ओंखारबोखाबाय, दायो दुरुं लायनो थांफिनगोन बे आं न'आव। न'आव थांबाथाय थैगोना केन्सेलहाय आंनि, थांलाहाय आङो। गोसोआव फैदों, ओइ खेनसे अलंबारजों बुजानायाव आं मोनसे गिदिर हाग्रा बारियाव थांदोंमोन ना। बे हाग्रायावसो भालुक मोसा माबा माबि मानसि गोथां जाग्रा दंसोयो होनदोंमोनहाय। बेयावनो दलद जिरायना थाहैनोसै आङो। मोसा जाफैयोना, हाग्रानि सियाल जाफैयोना, भालुक जाफैयो, जाफैथों, गोथां गोथां जाजाना थैनोसै आङो। जेरैबाबो आं दिनै थैखानोसै, थाला आङो बेबायदि खोमसि संसाराव।